लोगोफोर नै दा दं बाटासिया लुक नायनो फैदों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आं लोगोसे बे मोनसे जोबोद समायना बिबार बागान दा नै जोङो काउन्टाराव टिकेट लायनो नागिरदों दा बेयाव पार टिकेट सासेयाव 30 राङै लायो नै दा जोङो टिकेटखौ लाखाबाय वार मेम'रियेलबो दङ नायनो थांगासिनो टिकेट चेक खालामखांबाय दा जों बेयाव 2 आवार्स जोङो स्पेन्ड खालामनो टाइम दा नोंथांमोना नायलांबाय थानांगोन आं लोगोसे जोबोर समायना nih nggak nanen hagan aja loh sih coba semuanya nih bayi yang ini dong jauh jauh foto lagi kan kau nih jangan sarjis dong di bawah kan di sini market belum bayi boleh Batasnya lubang nih jadi siap-siap bustu lokal nih parfum malannya I love Darjeeling Batasnya lubang ini dah ada kopi ini video nih share macam bulan thar kan lah oh mata gumbar bagian thar mata sandal lagi sweater naikasinya Batasya look ni senap versi ini video dong 18 tahun जोबोर समायना बिबार दङ बिबारखौ जिबायदि नुदों माने जोंनि आसामाव माने बारा गैयानो बिदि ya look मजा
फैयोब्ला नायफैनो हागोन। बागान नायखांनायनि उनाव जों दा नै बाटासिया लुपनिफ्राय ओंखारबाय आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै।